जानानै जिरायदो नै जानु खालिया जाहोलां बाहोलां Mama Ciri sana mainan nih Mama Ciri topi topian tanya sana kayak moजां न' बाग्राया बेसांनि मोनलाय 317 टाका 317 Full ini lah. Hah? Hagan dah macam? Hayu hanya lain. Masuk tangan apa le? Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै जोङो बै जोंनि बर' बाजारावहाय थांनो ओंखारदों आरो दिनै जाहा जेरि सनानि भेक्सिन दङ दाखालि सप्तायावनो दंमोन नाथायबा आं बिराद गगा मोननानै लोमजानायजों मानायजों जेरि सनायाबो एसे गगा मोनफानायखाय दाखालि सप्तायाव होनाय जायासै आरो ओमफ्राय दिनै होनाय जासिगोन आरो गंथाम होगोन नामाथाय आयो आयो बेमा फिसाया आयो आयो जेरि सनाया जागासिनो ओमफ्रायो बेखौनो एसे भिडिअ बानायलांसै आरो बेयावहाय भेक्सिन होखांनानै जोङो जोंहानि न'आवबो अंहा एसे हाबहैनो नागिरदों खाम जाहैनो नागिरदों जोङो गोबाव मानि जाबाय नालाय न'आव थाङिया ओमफ्राय बेफोरखौबो एसे भिडिअ लालांसै मेमरि दोनथ'नो ओमफ्राय जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोननि मोननैसो कुइसन दङ बे कुइसननि एन्सारखौ हरथ'नाय जायाखै र' जिखिजाया हरगोन नोंथांमोना आरो माबाफोर कुइसन खालामबावनो गोसोबा खालामबाय थाबानो जाबाय आंबो नोंथांमोनाव कुइसन खालामनो दङ इदिनो नोंथांमोनाबो खालामबाय था आंबो खालामबाय थागोन आरोना न ओमफ्राय मुत्रा मायाबा बुंगोन नामाथाय नांगौ जेबो गैया नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ जोंखौ सापर्ट खालामबाय था नङा होमबा जेरै दायो खालामबाय थादों जोंनो अननाय हरबाय था आरो नङा होमबा होनबालाय जोङो दायो थांबाय थानोसै जाहा जेरि सनाया बाजादों आंजों दिनै जामुदा गारि सालायगासिनो बेयावनो बोनायमोन नामा नाखौ खाफालानो सानस्लिस्लिथारहाय अनजिना खाफाल सानस्लिनो बिराद खाफाल गोनां बिराद अनसुला हुआ मोनदों खाफाल सानस्लियो रावदो अनसुला हुआ बिराद खाफाल गोनां नों आब' होननानै कमेन्टआव बुंहरखायोना मानसिफोरा आंखौ बिराद अनसुला हुआ मोनदों होननानै अबयसे नंमारगौ खाफालानो बिराद गुवार ना बेनिखायनो खाफाल गोनां अनसुला हुआ मोनमारदों आरोना नै अनसुला हुआया itu student center হয় হ্যাঁ ক'ত আছে বস্তুটো কপাটিত কেনেকুৱা আহিলে মইতো ষ্টুডেণ্ট চেণ্টাৰত দিছিলোঁ ক'ত তেতিয়া কেনেকুৱা কোনফালে পঠাব এতিয়া মানে কপাটি আছে আহিলে লব পাৰিব নহলে কালি পঠাই দিম কপাটি ক'ত আছে কপাটি ধানবজাৰ আছে ইয়াতে ধানবজাৰৰ আচ্ছা মই অলপ পিছত ফোন কৰিম হা মোৰ बर' बाजाराव मोनफैबाय जोंनि बर' बाजारनि बाथौ थानसालि बाथौ मन्दिर नैबे जोंनि बर' बाजार सेन्टार बहुत गिदिर होनदो सेन्टारा जोंना बर' बाजारा दालमिया सिमेन्टखौसो नुग्रोबाय ओमफ्राय जोंना भेक्सिना बहा नै बेयो मुथुमोननि अफिस मुथुआ दामानि गैया फैनो मोनथाराखै ओमफ्राय नै बिथिं दुब्लिसिं जायबो न' दङ भेक्सिना जागोन नै बेयावहाय जोबगलाय लांबाय नामा जोबगलाय लांबाय जोबगलाय माने जोबनाय बायदि जानो होनबाबो टाइम दंबावो ना दे आं न'आव थांगोनसै दे
सफैबाय जोङो बारा गोजान नङा बिराद खाथिसो 1 किल'मिटारसोल'सो गोजान आरो ओमफ्राय जा जिरि सनाया बिराद उन्दुदों आरो बिजि थुनायावसो गाबखावसिगोन नामाथाय आंसो बिखा दुब दुब बिखा ख्लाब ख्लाब मोनसिगोन आरो दिनै फार्स्ट टाइम बिजि थुनाय नुगोन आङो जिरि सनाखौ माबा मोनसे एग्जाम होनानै माबा बिखा ख्लाब ख्लाब मोननाया बेफोरबायदि मोनलागासिनो आरो दाखालिनिफ्रायनो बिजि दङ होननायावनो आंहासो बिखा ख्लाब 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 मोनगासिनो ओमफ्राय नै दायो ओंखारबाय बे जोंनि पुलिस थाना माने जोङो गारिखौ बेयाव माने सान्दुं गोसाखाय बेयाव पार्किं खालामफैबाय आरो लकेल नालाय जोंनियानिफ्राय साब सेन्टारा बेनो आरोना बेयावनो होयो जोंना बिजिखौ नायहरदो आं बानथ'वाब्रा फैसा नांगोन जोंहा बिदिया नों नुमाराखै खनसेबो बर' बाजार साब सेन्टारा बेनो फाइनालि नै सफैबाय जोङो नै आसा बायदेवफोरा दे ओइथिं थां बायदेवथ' नङा नोंसो बियो अब्लाबो बे ड्रेसाव आसा बायदेव होननांगौ जायो नालाय नै बिथिंबो आसा बायदेवफ्रा बिराद बेस्थ' मालाय नै एनएम बायदेव हाय बोलो हाय आरो फाले एजन सार আছে जोंनि एमपिडब्लिउ आंनिनो लोगो सिरिसुआ थांबाय जेबो नङा नोंसोरनो होनो हायो दा जिरायलाय होग्रायानो दङ साहा होनाङा दै बारा बिजि होथ'वाखै दायो नेगासिनो दङ जोङो गाबगोनसो नामाथाय गाबनांगौ दोखो दोखो गाबनांगौ आनै मा खबर दे बुं खबरानो मोजां बिजि होगासिनो दङ जोंना माबा थांजोब्बाय होखांनानै बेनिफ्राय दा आरो नोंसिनिसिम फैदोंलाय लोमजायो बिमाया बिराद सिन्था जादों खोमा लोमजादों ओमफ्राय थिनियाबो लोमजायो बे मोनथामा लोमजागोन ओमफ्राय 2 मासावबो लोमबावनांगौ दिलु दे बेटा mama sona maina ay oh sona holde ma dilu moy ha ha de Jangan sana, jangan. Finally, सनाखौ जिरि सनाखौ बिजिखौ होखांबाय बांद्राय गाबासै बिजि थुनाय समाव एसे गाबबाय आरो दा बिमाया हले गाफां जादोंमोन आरो गथ'फोर गाबनाय बारा खोनासंनाया गथ'फोर गाबनाय बेबो आरो गावनि फिसाना नुबाथाय मालायनिखौनो गाबो बोरैबा मोनो आरो बे गावनि फिसाबो नालाय एसे दुखुआ जाखागोन दुखु जादोंबाबो उपाय गैया एसे गाबदों आरो होनाय समाव दायो माने एनएम बायदेवाथ' बुंदों मोनायाव दिनै आरो गाबोननि गेजेराव एसे लोमजागोन होननानै दा बिनि थाखाय लोमजायोब्ला नैबे पेरासिटामलखौ दौनानै होदों आरो ना लाखाबाय आरो मा जायोसै नायनोसै लोमजायाबाथ' मोजां नङा होमबा थार्म'मिटाराथ' दंखायोना बेजों नायनांसिगोन आरो न' लोमजायोना लोमजाया मालाबाथ' ओरैनोबाबो बिसोरनि देहाया गुदुं जाखाङोना ओमफ्राय लोमजादों होननानै नायबा लोमजानायानो ओंखारा ओमफ्राय थार्म'मिटारजों नायनांसिगोन आरो लोमजायोना लोमजाया लोमजाबासो दौनोसै ओमफ्राय दायो जोङो थांसै थोदो जों दायो माने माबायाव थांसै आरो न' बोरायाव थांसै न' बोराय होनना बुंना मानसिफोरा बिहावनि न'आव माने जिरि सनानि बिबौनि न'आव थांसै आरो जों दायो ओमफ्राय मोसौआ आसा बायदेवफोरनो मालाय माबा होबोबाय आरो सा लोंनो एसे खरस होबोबाय आरोना मोजां मोनो ना
साहा लोंहोदो होनना बुंनायखाय फिसाजो जिरि सना मोननायनि नामावहाय होनदो ना ओरैनोबाबो लोंखागौमोनदां ना ओमफ्राय जिरि सनानि नामाव लोंहोबोबाय आरो होमबालाय लोगोफोरजों थांबाय थानोसै नङा होमबा आंनि मामा सना माइनाव जिरि सना बैलाय मा खेथि बैग्रि नै जों दायो बर' बाजारनिफ्राय जोंहानि न' फारसे थांगासिनो न' बोरायावहाय ओमफ्रायो मा होनगोन आरोना दाथ' माइनि बोथोर नालाय लामाफोरा नै सब माबा जाजोबना दं आरो जिगाब जाजोबना दं नङाबा बिराद साफा जायो बे लामाया बिराद आराम आरोना शुटिं ओरै खालामनो बिथिंनो खालामदोंमोन जोङो बैसागोखौ थांनाय बैसागोआवथ' खालामनो मोनासै देग्लायबो खालामनो मोननाय नङा जिरि सनाया देरागौमानि खालामथ'नाय जानाय नंला देनां जिरि सनाया देरबाथाय जिरि सनाखौबो लाफानानै मोजां खालामसै आरोना मेम'रि दोनथ'नो औ फैदो नै जों दायो न' बोरायाव सफैबाय बिथिं नोंबा आंनो हागोन आगैखो आयालाय जोङो ओंखाम जाखांनानै दायो जों माजों जादोंमोनलाय दाउ बेदरजों ओंखाम जाबाय लकेल दाउ जि गोथावमोन ना लकेल दालि जाबाय नालाय नैबे आफा नैबे बिबोनां नैबे भागिन नैबे आब' बै आइ बिखुनजो खाथिलि जों दसेनि थाखायल' फैदोंमोन नालाय दायो थांफिनसै आरो ना फैदो बाय बाय थांदो दे हानियान थांदो हादो दे आगैखौबो होनदोब्रा आगै जिरिखौ खोसनाय हरदो गायजेन सिरिया जाबाय ना इथिना हरबाय आगै जिरि आइले आगै जिरिखौ ना इथिना हरदो ओइलाय आगै जिरि आइले इलाय आगै नुवाखै बियो नुबाय इथिना माबायावलाय समायनाथार ना गय सारि समायनाथार